हिंके बैप संग भाई तंबाई खाखायो नरक जत्तो ना काम कुरुंग न तंगना हनै हिंके हायना हाय ताई कैसा आं नरकनि बागै भिडियो टुबोय फैक्या नरक ओ भिडियो नि टाइटेल टाइ थाम्बनेल नुगिनो सावै मांखना आं सावनि भिडियो नि दिगि कुक्सनानि थाङै दं हिंके बैप संग नरक ओ म्यूजिक भिडियो बसनेलो नायमन्नाय एबा बसनेलो नुगैमन्नाय आबनो सावै मानानि मुसुङै दङ हिंके ओ भिडियो न पुइलानि सिमी पाइथाक जरा नायटंनि हिंके काहामके सावै मान्नाय ओ म्यूजिक भिडियो नि एक्टर रंखासिनी केसेप टीम नि एक्टर लीला बबलाइनो म्यूजिक भिडियो रक खाइ तंगो ताबुक तुरुक बिनिबो गोबां म्यूजिक भिडियो उंनानि फैथंगो थाङै तंगो बेलाइनो नायथथखै खरायो म्यूजिक भिडियो रक ओ म्यूजिक भिडियो नि टाइटेल हिंके जिलिक जिलिक फिलिक फिलिक अबो बेलाइनो सुपर हिट म्यूजिक भिडियो ओ म्यूजिक भिडियो बेलाइनो नाबनाय थांनाय ताइ इंटरेस्टिंग बंनाय बेलाइनो गान रगो गरम तंगो ओ म्यूजिक भिडियो नि चिनि लीला बेलाइनो डांस मारिनाय ओ म्यूजिक भिडियो ओ म्यूजिक भिडियो एक्टर हिंके लीला तै एक्ट्रेस हिंके सेविका ओ म्यूजिक भिडियो नि मोसामुं रगो बेलाइनो गरम तंगो तै नाबो नायथगो आंबो नायथगजागो तै नरगबो नायथगजागोन होननाय खाखायो चिनि लीला बाय हिंके ताबुक बेलाइनो मोसामुंनि जागाव सापर्ट मांखा तै बनो बुइ सापर्ट बो बेलाइनो रिका हायनि बागै ब मोसामुंनि हापारो तैबो बखा हाबाय थांका आबोनि बागै ब ताबुक तुरुक तैबो गोबां म्यूजिक भिडियो रक खायनानि साइटगै दंगो चिनि लीला बायनो बुइ जतनो साजागो तै बिनि भिडियो रक फातार हास्ते रगो ब बेबांनो नायजागै दंगो चिनि लीला बायनि अब म्यूजिक भिडियो बसनेलो रिलैक्सिंग नाय एबा बसनेलो नुगैमाननाय हिंके इट्स एक्सप्रुल तिप्रसा यूट्यूब चैनल नुगैमाननाय तै ओ चैनल रिलैक्स खायजानाय ओ म्यूजिक भिडियो हिंके बैप संग नरक ओ म्यूजिक भिडियो नि ट्रेलर एबा टीचर रक नुया खरक मै तंखा हिंके आं आनि भिडियो नि डेस्क्रिप्शन लिंक रिउ रिनाय नरक आनि यांगथि थाङै नायमानो हिंके बैप संग भिडियो न बाहाय इंजाखा कमेंट बॉक्स कमेंट गई सारी तै ओ भिडियो न साजागै तंगो हिंके तै ओ लीला बायनो साजागै तंगो हिंके भिडियो लाइक कैसे रिउ कलांगनानि तापुरि तामने हिंके नरनि कैसे लाइक आना बेलाइनो मोटिवेट खायो ओ भिडियो न शेयर बो खायरेदे हिंके बैप संग नरक जुदि केबो आनि ओ चैनल कथाल फाइटंग हिंके सब्सक्राइब खाय कंके प्लीज ताबुनो सब्सक्राइब खायो गाननि बेल आइकन सिनै ऑल प्रेस खायरेदि तामने हिंके आं जेफ्रो कथाल भिडियो अपलोड खाय जतनि सिगां नरनि अरन नोटिफिकेशन सौइनो बागै भिडियो न पाइथाक जरा लगी रिउ नाय तंगनि बागै बेलाय हामबाय बैप संग नरक काहाम करनो तंगदि तै मालाय फिनाय नेक्स्ट भिडियो